যত অনেক বাইকা তিনি হঠাৎ তরফ থেকে তিনি বেলাইनो কষ্ট ইয়াफ्राबो কষ্ট खालायदों যত सिबायबो मातारबारि सिबारि जतननो सिनि बोसाबुतिनि हामफ्रायनि बांगै बोसाबुतिनि गायसाया मनिसरनि बां गायसाया सिनि तकसातमुलै तेगे हाटफा जत तंनाय दं बर'नि बाङैबो पुरानो सिनि बिआइबो सिनि हावदा प्लासं ते सिनि जतनो सिनि मथाय कर्मचारी सं बलाय कस्त खालायमानि यागलबानो दिनै ओंखायनो जों सिनि भारत जागा कमिटिबो जों मै खामानि यागल जों आगेबो साबायजा प्रेसनि साइजा बाबो किसा सादिमो मा सासिनाय दिनै कमिटिबो जों तावो बनिफोराय ताबो जों बुरिमाबो जों थांनाय बनिफोराय जों खोना अंखे अमो हायखेनो टारगेट नाबै जों ताबो मिनिमाम जों बुरिमाबो जों 5टा 6टा अरवा होय जों सबनाय बनि यागल जों अर थाङै आहाके पूजा पर्व अमो हायखेनो खलायनाय बनिफोराय जों थांमानि यागलखौ जों अरबो खानाबो हाय खलायनाय खाना खलायबै हायखेनो जों चिनि पूजा पर्व न खलायनाय हायखेनो जों कसमा आमानबो जों अमो हायखेनो जों फायनाय आनि बाङै जों जतनो चिनि हदानि जात्रि तंमानि ताबो मोटामुटी चिनि बाइसै 291 जना ताबोत हिसाबा बारै मानो जों सासमानिया जों जे चिनि लिस्ट नामानि याबल हानि बाङै जों जतनो ता अर रायो खेप्लिं मैयाल ते रायो साका बरक कामिनो बेलायनि पाइफाया बेलायनो हाका मैया फाबो कारण तमा हमले जे आसे कष्ट खालायमानि यागल बरक चार मानि खाना मानि बिसिं बेलायनि कष्ट खालायबै तब बेलायनि चार जोंनो चिनि हाहदानि जात्रि र ते बोसाबुति र चिनि ग्रुप साइसं जतनो अमंनाथों चरायंथों खुनायंथों जतनो आमानि भक्त बाबानि भक्त बरकनो चारै खाने मानि यागल बेलायनो जों ताबो ताक कसलायनाय जों थामानि यागल चिनि रुट इनखानो जों थांजानाय इनखानो ताक फास जों थांनाय ताक किलानि सिं थांनाय बनिफोर इनखानो जों मैतेलों माखुब ते थिलाकुं बनिफोर जों yang 72 कलनि सिं जों लावै जों दलकायो जों ताक कासायनाय और कासायमानि भल्टेज जों इनिनो मातारबारि अरनि दलकायनि अर रक्षा माइचारनाय ब मिसिल ब बलि खायजामानि यागुलो ब जोंनो चिनि हदानो माइचारनायता चारमानि यागुलोनो जों अरनि परे इखनो जों डाइरेक्ट जों चिनि खैनांगो जों थांनाय आनि बां अरनि परे इखनो जों टेनि सेम आगामी दिनावबो खोनाबो अमो हायखेनो जों काहाके जों अमो बलिराव चिनि कसम आरो अमो बुरिमा बलिराव जों कसमावो जों टेलिमरा और जागा थानायता द सारनि सिनि मुराव रायदो आनि बे मोनखेनो आगे बाबा गरे मिशननि चीफ अर्गेनाइजिंग सेक्रेटारि एक जों हाता मोनखेनो ता हदानि अमो ता वर्किंग कमिटि और एग्जीक्यूटिव मेंबर ता सारफेसन जतना सारो माइसानि ठीक है कहाँ से पहले चल हाँ कष्ट नहीं मांगले पहले हाँ tay tông con này cái